हरिसिङा समस्तिनि बिटिसिएल मोनसे सेगमेन्ट आरो बे हरिसिङा समस्तियावनो आङो इउपिपिएल दोलोनि जानानै दिनै नमिनेसन फाइल खालामबाय इलेक्सन रिटार्निं अफिसार जोंनि उदालगुरि जिल्लानि जोङो दिनै खुब मोजां मोनदों मानो मोजां मोनदों होनना बुङोब्ला नमिनेसन फाइल खालामनायनि समावनो जोंजों लोगोसे जोंनि दोलोनि गासैबो दैदेनगिरि बहाय बाहागो लादों आरो बेनिखायनो जों दिनै बुंनो हायो जे हरिसिङा समस्तिनि जिथुनिखि पजिसन आरो थासारि आरो बे गासैबो परिबेखखौ जेब्ला जों नायगोन अब्ला जों नुनो मोनो जे जि बिसायख'थि आरो बे बिसायख'थियाव जोङो देरहानांगोन आरो बेजों लोगोसे बिटिआरनि जि 40टा समस्ति आरो बिनि गेजेरावबो जों जुदि हिसाब खालामना नायो अब्ला 25नि बांसिन बेबायदि जोंनि दोलोआ देरहानांगोन मानो होनना बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथां आरो बिथांनि जि थांनाय 5 बोसोर जि बिटिआर सरकार सामलायबाय आरो बेखौनो रायजो राजा गासैबो बिथांमोना मोजां मोनदों मोनसे फोथायनाय फैदों आरो बेखौ नोजोर बोनानै जोङो दाखि बुंनो हायो जे जि बिसायख'थि फैगासिनो दङ आरो बे बिसायख'थियाव जोंनि गासै रायजो राजा इरेसपेक्टिभ अफ कास्ट क्रिड एन्ड रिलिजन गासैबो जनगोष्ठियानो इउपिपिएल दोलोनो भट होदों। नोंथांनि बियाबाव नुबाय जिहेतु अपोज खालामदों नोंथांनि बिजाथि होनायखौ अपोज खालामनानै गोबां बिदि फैट खालामदों बेखम्बाद खालामदों बियो जि मोनसे एग्जाम्पल आरो बे एग्जाम्पला हमनानै ला भारत राष्ट्रआवबो बेबायदि दङ हमनानै ला सोरबा बिजाथि मोनबोला सोरखौबा अपोज खालामनाय आरो सोरबा मोनाब्ला सोरखौबा खालामनाय बेबायदि जेरावबो थायो आरोखि दा हाइकामान्डनि जि डिसिसन आरो हाइकामान्डनि डिसिसनखौथ' बयबो मानिनानै सोलिखानांगोन आरो बेनिखायनो हाइकामान्डआ जे थांनाय 5 बोसोराव आंनि खामानि मावनायखौ मोजां मोनदों रायजो राजानिफ्राय जथेस्थ' रिपर्ट लादों दोलोनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्रायबो जथेस्थ' दोलो लादों आरो बेबायदिनो माखासे गौथुमफोर दं जेरै जोंहा दुलाराय फरायसा आफादजों लोगोसे जोंनि बर' साहित्य सभा आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे माहारियारि आफादजों धोरोमारि आफादफोरबो दं आरो बिथांमोननिफ्राय गासैबो रिपर्टफोरखौ लाजोबदों जोंनि हाइकामान्डआ आरो रिपर्ट लाखांजोबखांनायनि उनाव मोनसे एमिकेबल मोनसे सलुसन बा डिसिसनाव फैदों आरो बेनिखायनो आंनि मुंखौ आरोबाव फिन खेबसेबाव हरिसिङा समस्तियाव बिथांमोना बिजाथि महरै आंखौ सायख'दों। बे बिखम्बादा नोंथांनि थाखाय जेबो फेक्टर नङा दिनै थारिखआव जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंबोबाय थाखादों जे जोंनि गेजेराव इउनाइटेड जानांगौ जोंनि गेजेराव डिभिजन जानो नाङा आरो मोनसे बाथ्रा दंखायो जे इउनाइटेड वी स्टेन्ड एन्ड डिभाइडेड वी फल दा मानगोनां प्रमद बर' बिथाङा जि नैबे 5 बोसोर जेरैबायदि खामानि मावबाय आरो बेखिनि समाव बहाय खुनु डिभिजननि बाथ्रा दिनैसिमहालागैबो जोंनि इउपिपिएल दोलोआव फैयाखै बेखौ जोङो डिभिजन होननानै बुङा जास्ट माखासे मा होनना बुङो बिथांमोना लुबैग्रा मानसि बेबायदि थायो दा बेफोर एडजास्ट जालांगोन आरो बिथांमोनजों जोङो रायलायगोन जे जिहेतु जोंनि दोलोनिनो आरो बिथांमोना गुबुन बेबायदि सानखायाखैबो जोङो बुजिनो हायो आरो बेबायदिनो माखासेफोरजों जोंहा कन्टेक्ट जाबाय थादों जोङो बिथांमोननि खाथियावबो थांगोन जों रायलायहैगोन जे जिहेतु मोनसे फेस थायो बा मोनसे पेरियड थायो जे राजनितिया आसलते रावनिबो थाखायबो पार्मानेन्ट नङा राजनितिया रावनि थाखायबो पार्मानेन्ट जिहेतु नङा दा बेनिखायनो बेबायदि नों सम सुबिदा लानानै राजनितिनि दैदेनगिरि आरो बिबानगिरि बिथांमोनाबो बेबायदिनो सोलायलांबाय थायो दा बेनिखायनो उननि फारिफ्राव उननि समफ्राव बेबायदि जथेस्थ' सुबिदाफोरबायदि थायो आरो बेखौ मोनसे धैर्य हकारे बा धैर्यजों लांनानै जाहाथे बिथांमोना खामानि मावो दोलोनिनो खामानि मावो आरो जोंनि जि मानगोनां प्रमद बर'नि जि भिजन आरो जि मिशन आरो बेखौ साक्सेस खालामनायाव जाहाथे बिथांमोनाबो मदद होयो। सार हरिसिङा समस्तिया जेब्ला नोंथां फैनायनि सिगाङाव माबायदि हालात 2020 मायथाइयाव इउपिपिएल दोलो हिसाबै बिसायख'थियाव आं लादों दा बिनि सिगांनि जाखिनि हरिसिङा समस्तिनि जि बेबस्थाफोर आरो खुब मोजां थासारि नङामोन आरो बेखौ 2020 मायथाइयाव जेब्ला जोङो सरकाराव फैबाय आरो हरिसिङा समस्तिनि रायजो राजा बिथांमोना जेब्ला आंखौ देरहासार खालामबाय आरो बिनि उनावनो माखासे समस्याफोरखौ जोङो खुब स्टाडि खालामना नायदों
जे मा समस्या दं आरो बे समस्याफोरखौ जोङो बोरैहाय मोनसे एड्रेस खालामलांनो हागोन मेक्सिमाम लेभेलाव नङाब्लाबो आप टु साम साफिसियेन्ट लेभेलाव जोङो बोरै एड्रेस खालामलांनो हागोन थ' बेखौ नोजोर होनानै आरो जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि समाजनि आरो जोंनि लाइमोनफोरनि जोंनि महिलाफोरनि जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि माखासे डिजाइन खालामखानानै मोनसे मिशन बानायखादों आरो बे मिशना खोब मोजां खामानि जादों आरो बेनिखायनो आरोबाव सरकारनिफ्राय जायखिजाया डिपार्टमेन्टनिफ्राय PWDआनो जा बिनिफ्राय GAD डिपार्टमेन्टआनो जा 15 फाइनेन्सआनो जा 6 फाइनेन्सआनो जा PNRD डिपार्टमेन्टनि सबिडियानो जा आरो बेबायदि बहुत डिपार्टमेन्टनिफ्राय आसलते जोङो हरिसिङा समस्थियाव माखासे स्किम्सफोरखौ लाबोनो हादों इन कम्पेरिजन विथ लास्ट 5 years अफ त्रिदिप दैमारी दा बेखौ जुदि नायो नैबे 5 बोसोराव जुदि जों कम्पेरिजन खालामना नायोब्ला आवगायनि जि बिजाथि त्रिदिप दैमारी बिथाङा 5 बोसोर जिहेतु बिथाङाबो सासन खालामबाय दिनै जुदि नायोब्ला जथेस्थ मोनसे चेन्ज फैदों आरो जथेस्थ मोनसे डेभेलपमेन्ट फैदों दा फैबाय थानाय जि सम देरहाखांनायनि उनाव जोङो नुनो मोन्दों जे जोंनि लाइमोनफोर बिसेसकरि बहुत MA पास BA पास बेबायदि जाबाय दा MA पास BA पास बिथांमोना दिनै जाबाय माखासेफ्रा नोङो फार्दार इडुकेसनावबो थांनो हाया दा जोंनि उदालगुरियाव जों नुनो मोन्दों जे जोंहा BEd कलेज गैया अल BTRआवनो जोंहा मोनसेल' BEd कलेज दं गभर्नमेन्ट आरो बियो क'क्राझार BEd कलेज आरो बिनि अनगा जोंहा गसाइगाव सेमि गभर्नमेन्ट बेबायदि BEd कलेज दं जोंहा टंलायाव दं बेबो कमप्लिटलि माने प्राइभेट आरो बेबायदिनो उदालगुरिनि माखासे लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्ला जायबा ग्रेजुएसन बा मास्टार लानाय बिथांमोना BEd लानोबो रां रुफानिबो एसे माने समस्या दा बेनिखायनो गभर्नमेन्ट BEd कलेजनि जि बाथ्रा बेखौ जोङो लाबोनो हायोब्ला उदालगुरियाव आरो जिहेतु दा जों मोनसे इन्डेक्सखौ नायबाय जे नैबे जोंनि टिचार्सफोर आसलते बिथांमोननि बैसोआबो जथेस्थ रिटायारमेन्ट लाइनाव थांबाय नालाय आरो बेनिखायनो नैबे 5 बोसोराव बहुत जोंनि टिचार्सफोर बिथांमोना रिटायारमेन्ट जानो थांगासिनो दङ दा बे जायगाफोरखौ बोरैहाय नोङो फिलआप खालामगोन दा जुदि फिलआप खालामनोब्ला गाइडलाइन्स नांगौ जे BEd नांथारगौ दा BEd जुदि नांथारगौब्ला बै पस्टफोरखौ जुदि जोङो फिलआप खालामनोब्ला जोंनो BEd कलेज नांगोन आरो दा उदालगुरियाव बेनिखायनो जोङो BEd कलेज लाबोनायनि बाथ्राखौ जों सिन्था खालामदों जे थांनाय एसेम्ब्लियावबो BEd कलेजनि बाथ्राखौ आङो जोंनि मानगोनां होनना बुङो इडुकेसन इनचार्ज प्रमद बर' बिथांनि जि माने जि बाजेट सेसन आरो बे फ्ल'राव बुंदों जे BEd कलेज मोननोब्ला खुब मोजां जागोन आरो बेखौ जोङो बोरैहाय मोनसे इन्टिग्रेटेड भाबे जों खालामलांनो हायो जे जोंहा दा हरिसिङायावनो मोनसे मडेल कलेज बेबायदि एस्टाब्लिश जानानै दङ जोंहा सेटआप जानानै दङ दा एक्सट्रा बेबायदि जुदि BEd कलेज खालामाब्लाबो गभर्नमेन्टआ दा जि हरिसिङा टाउनाव जि जोंहा BEd मा होनना बुङो मडेल कलेज जिथुनिखि दंखायो आरो बेजों लोगोसे जों इन्टिग्रेटेड मोनसे कर्स हिसाबै बहायनो गभर्नमेन्ट BEd कलेजफोरखौ जों खालामनो हायो बेनिफ्राय आरोबाव जोङो नुनो मोन्दों जे बड'लेण्ड CM काप जिहेतु देग्लाय बोसोराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा लन्च खालामबाय आरो बेजों लोगोसे जोंहा दुरान्ड कापआबो खनथाम गाहाम जोंहा जाबाय आरो सन्तोष ट्रफियाबो जोंहा जाबाय आरो जों नुनो मोन्दों जे बहुत लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै फुटबल गेलेनायाव मोनसे हबि बायदि जाबाय दा बै फुटबल प्लेयार बिथांमोनखौ जोङो दिनै स्किल खालामनांगोन बिथांमोननि जिथुनिखि टेलेन्ट नैबेफोरखौ जोङो स्किल खालामनांगोन दा जुदि स्किल खालामनोब्ला जोंहा BPhET इनस्टिटिउट बेबायदि गैया बेबायदि फिजिकेल इनस्टिटिउट गैया आरो बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोङो नैबे BPhET बा बेचेलर अफ फिजिकेल इडुकेसन बे डिपार्टमेन्टखौ जेब्ला जों इन्ट्रडिउस खालामनो हागोन अब्ला बै BPhET जि इनस्टिटिउसनाव बिथांमोना फरायनानै मोजां मोजां डिग्रि लानानै आरो बिथांमोनानो मोजां मोजां माने अफिसार जागोन मोजां मोजां कर्स जागोन आरो बेबायदिनो दिनैनि तारिखाव मोनफ्रोमबो इडुकेसनेल इनस्टिटिउसन्सआव थारमाने फिजिकेल इडुकेसन मोनसे साबजेक्ट जिहेतु दंखायो आरो बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जुदि BPhET बा बेबायदि मोनसे डिपार्टमेन्टखौ जों इन्ट्रडिउस खालामनो हायोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना जथेस्थ' लाभाबान जागोन आरो जोंनि ओनसोलाव बिनि दारैनो मोजां मोजां प्लेयारफ्रा जाहाथे देश बिदेशफ्रावबो गेलेहैनो हागोन आरो मोजां मोजां अपरचुनिटिस प्रिभिलेजफोरखौ बिथांमोना जाहाथे मोननो हागोन बेखौ नोंथाङा लागोन दायो